खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी शामकानु महन्थानि हेंथायै हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों एक्शन आसाम सरकारनि मोनसे गेदेर आरो गोख्रों थिरांथा शामकानु महन्थानि हेंथायै गोख्रों थिरांथा लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम रायजोआव शामकानु महन्थखौ ब्लेक लिस्टआव दोनबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रुंसारि जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव लोब्बा थानायनि थाखाय शामकानु महन्थानि बेरेखायै गिबि मन्थ्रिनि गोख्रों एक्शन शामकानु महन्थानि हेंथायै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा गोख्रों एक्शन लादों नोंथांमोननो फारियै फोरमायनो आवगायदों जायखिजाया हाबाफारि एबा फोरबो खुंनायनि मुङाव शामकानु महन्थजों सोमोन्दो लाखिनायखौ होबथादों आसाम सरकारा नंगौ आसाम सरकारा शामकानु महन्थ आरो बिथांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आफादखौ रायजोनि सिङाव जायखिजाया हाबाफारि एबा फोरबो खुंनायनिफ्राय होबथानायनि थिरांथा लादों बेनि अनगायैबो आसाम सरकारा शामकानु महन्थजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारिनि थाखाय थोंजोङै एबा खेंसालियायै जेबो राङारि मदद फोसावथाय एबा हेफाजाब होनायनिफ्रायबो जानगाराव थादों आसाम सरकारा मख'नो गोनांदि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव शामकानु महन्थनि आखाइ दं जायनि थाखाय शामकानु महन्थनि हेंथायै गोख्रों थिरांथा लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो आसाम सरकारा भारत सरकारखौबो शामकानु महन्थनो जेबो रोखोमनि राङारि मदद एबा हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों जायखिजाया हाबाफारि एबा फोरबो खुंनायनि मुङाव शामकानु महन्थजों सोमोन्दो लाखिनायखौ होबथादों आसाम सरकारा नंगौ आसाम सरकारा शामकानु महन्थ आरो बिथांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आफादखौ रायजोनि सिङाव जायखिजाया हाबाफारि एबा फोरबो खुंनायनिफ्राय होबथानायनि थिरांथा लादों बेनि अनगायैबो आसाम सरकारा शामकानु महन्थजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारिनि थाखाय थोंजोङै एबा खेंसालियायै जेबो राङारि मदद फोसावथाय एबा हेफाजाब होनायनिफ्रायबो जानगाराव थादों आसाम सरकारा मख'नो गोनांदि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रुंसारि जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव शामकानु महन्थनि आखाइ दं जायनि थाखाय शामकानु महन्थनि हेंथायै गोख्रों थिरांथा लादों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो आसाम सरकारा भारत सरकारखौबो शामकानु महन्थनो जेबो रोखोमनि राङारि मदद एबा हेफाजाब होनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों